हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै फुङाव सिखारनानै आरो फैलायबाय बारियावहाय मैगं बारियावहाय मुला फुनो दाखालि साननैसो समावहाय मुलाया गाज्रि जाबायमोन दायो अखा फैनानै अखा मोननानै मुलाया मोजां जाफिनबाय आरोना ओमफ्राय बेखौनो जोङो माम्मिजों आंजों फुनो फैदों आरो ओमफ्राय आङो दायो फुनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय मुलाया मोजां जाबाय आरोना गोदो गोदोहाय एसे हाग्रा दुबाय बारियाहाय नै हाग्रा दुबाय आरो बारियाहाय ओमफ्राय बे मुलाखौ फुखांनानै बे बारिखौ एवफिननाय जागोन आरो बेलेग मैगं गायनो थाखाय थाइबें हेरि गायनो थाखाय मिथिबाय ना नै हाग्रा दुबाय आरो एसेहाय ओमफ्राय दा सोरबा बुंहरलायगोन मुलायानो माथो मोनजोब्बाय होननानै बियो जाहैबाय एसे गाज्रि जानाया जालांबाय ओमफ्राय मोजाङा मोजां जादों आरोना गोजौआ गोजौ जादों ओमफ्राय बे फिसाया गाज्रि जाखादों आरो बे गोमो नुनायाहाय नै बिदि जादों आरोना देखायगोन आं नोंथांमोननो नै बेफोरबायदि जाना दं आरो दायोहाय अखा मोननानै नै बेफोरबो ओमफ्राय फुजेननोसै आरो लोगोफोर आङो फुनाय समाव भिडिअ बानायनाय जानाय नङा मानो होनबाला भिडिअ बानायनानै होग्रा गैया आंहा माने राइट हेन्ड मानसि गैया आरोना मामियाबो मुला फुदों आंबो फुदों बिनिखाय आङो लास्टनिखौ देखायगोन नै लोगोफोर मुलाया बिदि जाबाय आरोना नै लोगोफोर मनासे ओमफ्राय मनानै खाबाय जोब्बाय आरो दायो ओमफ्राय दिनैनि थाखाय बेसांखौल' खानानै लांनोसै ओमफ्राय गाबोननि दिनावहाय आरो खाफैबावनोसै आरोना नोंथांमोनाबो जुदि नांगौबाला लांफैनो हागोन आरो दे